बर' जाति कुकुर कुत्ता बर'नि जायगायावनो फैनानै थानानै दिनै जोङो बेखौनो खावलायनो सानदों। दिनै बिपिएफ दोलोनि माखासे मोजां दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै बिथांखौ सापर्ट खालामनानै गोबां दिनै एबसु बा जोंनि कर्मकर्ताफोरखौ दिनै गाज्रि बाथ्रा जों बेखौ बुंनाय नुदों। 1 मिनिट प्लास भिडिअ'आवनो ओरैबायदि डिमान्ड गोनां बाथ्राफोरखौ बुंबाय जोंहा मानगोनां बिहावसो देरहासार इस्लारिया। तो बैफोर बाथ्राफोरा ओरैबायदि साननो गोनां। आसलते जुदि साननानै नायोब्ला नोंथांमोना जायफ्रा दहाय लास्टआव होदेरदोंमोन आं नायब्ला नायनो हागोन आरो नायजोबनानैसो कमेन्टखौ हो। कमेन्ट फैयो नोंथांमोननि प्रेस मिट होनायनि भिडिअ नायहो सोर साबेसेनि कमेन्टआ मोजां फैयो। नै बेफोरावनो हमदांनो हायो जे नोंथांमोना बबे लामाजों आगान सुरदों आरो नोंथांमोननि आगान सुरनायखौ गोबां रायजो राजाफोरानो दिनै हामजानाय गैयि जानानै दङ। दा नै बिनिखायनो बै राजनिति दोलोखौ नागारनानैहाय राजनितियाव पार्सनेलि मानसि हिसाबै नोंथाङा था सोरखौ सापर्ट खालामो, नाथाय आफाद हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा उमुक पार्टिखौ सापर्ट खालामबाय, नै बेनिफ्राय जानगाराव था। अब्लानो नोंथांमोननियाव ओरैबायदि मानसि फल' खालामगोन, ओरैबायदि फल' खालामगोन बरंस आंनो सबसे सिगां नोंथांमोनखौ फल' खालामगोन आरो नोंथांमोननि खामानि आङो मावगोन। नाथाय राजनितियाव जुदि थानानै खामानि मावोब्ला नोंथांमोनजों रावबो थाबायफानाय नङा आरो राजनिति दोलोखौ लानानैहाय डिबेटआ अलरेडि जाखायो। नोंथांमोना एनडिए इउपिपिएल खौ जुदि सापर्ट खालामबायब्ला एनडिए नाव जेसेबांनाखि फलोवार्सफोर दङ बेबायदि फलोवार्सआ हरै अपोजिशनावबो दङ। अब्ला बै अपोजिशन खावसेयानो मोजां मोनखाया, अब्ला मा जाहैगोन लास्ट सेसनाव मोननैजों दावहा जानायनि मोनसे सम्भावनासो दङ। जाय खामानिखौ मावगासिनो दङ बियो फिसा इस्यु नङा, बियो बहुत गिदिर इस्यु। बेनिखायनो आङो खावलायनोसो सानो दुलाराय बर' फरायसा आफादखौ, नोंथांमोना गुबुन अप्शनखौ चुज खालामनो हागोन। नोंथांनि एगेन्स्टआव जेसेबांनाखि बाथ्रा बुङा मानो नोंथाङा बेखौ कनभेन्ट खालामनानै माबे पइन्टजोंहाय बबे एंगेलजों कनभेन्ट खालामोब्ला गावनि खालामनो हागोन नैबेखौ नोजोर लाखिनासो खामानिखौ मावनांगौ। जुदि बेबायदि एटाकनि अपसनजों थांबाय थायोब्ला सानसे समाव बिराद गिदिर मोनसे इस्यु जाहैनायनि सम्भावना दं आरो बेफोरबायदि जातिनि गेजेराव इस्यु खालामोब्ला नोंथांमोना माहारियारि आफादनि जैगथा गैया होननानैसो आङो दिनैनि दिनाव बुंगोन। फार्स्टआवहाय आं देखायखादोंमोन आदा आलफ्रेड बुंनाय आरो आंबो बिनि सायाव गोबां रोखोम भिडिअ बानायदोंमोन। जोंहा बै समावहाय बर' जाति कुकुर बर'फ्रा आसामनि थागिबि नङा बा माबा नङा होननानै सासे बुंफैलाबायदोंमोन। अब्ला बै समाव रावबो इसेबां रिप्लाइ होआखै, नुबोदोंना गोबाङा रावबो आफादफोरानो रिप्लाइ होआखै। जास्ट उदालगुरिनिफ्राय बनसुनि एसे रिप्लाइ होदों बिनि सायाव एगेन्स्ट एक्सन लागोन होननानै, नाथाय नागिरबाबो बेखौ मोनथ'वासै। दा बेबायदि खेथ्रआवहाय सामायन'सो नैबे जोंहा बिआरबि जाय चेनेल इउटुब चेनेल बिगोमा बुंनो थाङोब्ला बहुत फिसा इउटुबार, बेखौहाय प्रेस मिट होयै मोनसे गेदेर आफादा हाइलाइट खालामबाय थानो दरखारानो गैयामोन आंनिबाथ'। नोंथांमोना बेसेबां सानो आं मिथिया। मा एक्सन लादों लायाखै बेखौ ससियेल मिडियायाव होग्रोआबानोथ' दावराव जालामोन। ओमफ्रायहाय बेखौहाय बार होबाय थानाय हाइलाइट खालामना होबाय थानाय जादों। थ' जोंहा हारिनि थाखाय मावनांगौ बिराद गिदिर इस्यु दङ साननो थाङोब्ला, नाथाय दिनै जों बुङोब्ला दायनि गोनां जायो। थ' बिनि सायाव मा बुंनो सानो आरो आदा आलफ्रेड बुंनायखौ आं ससे देखायदोंमोन। बैफोरबो मोनसे ओरैबायदि गेदेर इस्युमोन, नाथाय बैफोराव रावबो खुगा सिबाखै। दिनै ओंखायनो आं बुंफिननाय जादों आरोना, बेनि सायावबो बुंनो हागोन गाज्रि जादोंबा।